दिनै 152थि महात्मा गान्धीनि दिनै जोनोम सानखौनो बुंनांगोन। बे समाव जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव गगामुख दख'रा दुलाराय बर'सा आफादनि बानजायनायाव दिनै नोलोबारि मिमां नोलोबारियाव बे हाबाफारि लादों। बेहाय दुलाराय बर'सा आफादनि बोसोन बायदियै बा खावलायनाय बायदियै गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो लादों आरो दुलाराय बर'सा आफादाबो क'क्राझाराव लादों। बेबायदिनो जोंबो बेहाय लाफैदों आरो महात्मा गान्धीनि जिथु आदर्श अहिंसानि मोन्थोरखौ लानानै जोङो जोंनि बे हालामफोराव जों बे हाबाफारिखौ मावदों। दुलाराय बर' फरायसा आफाद खालामबाय थायो आरो बे हिसाबै जोंबो खालामदों आरो उनावबो खालामबाय थागोन। दा गुबै खोथाया जाहैबाय मा, महात्मा गान्धी अहिंसानि मोन्थोरखौ लानानै जोंनि बर' माहारिनि गेजेराव जों बोरै गोजोन सान्थिखौ बा थासारिखौ जों लाबोनो हायो, बेनि सायाव जोङो माखासे हाबाफारि लानो नागिरदों। दसे उनाव जोंहा हाबाफारि जागोन। बेहाय जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफाद दङ आरो बेहाय जोंनि मेलेमजिबिफोर दङ, फोरोंगिरिफोर दङ, गासैखौबो जों लिंदों रायजो राजाखौ। आरो बेनि गेजेरजों जों फोरमायनो सानदों बे जोंनि ओनसोल बा बर' माहारिखौ जों मोजां मोनसे जौगानाय हाबाफारि लांनोब्ला जों गोबां माने हाबाफारि मावनांगोन आरो बावहाय बाहागो लानांगोन। दा खोथाया जाहैबाय मा बे जोंनि बे नोलोबारि हालाम मिंमां बे ओनसोलाव जोंनि बर' माहारिखौ जौगानायखौ जों बोरै लांनो। दा सोलोंथाइनि खेथ्रआव जों नाहरबाय, सोलोंथाइनि खेथ्रआव जोंहा गोबां उन जानानै दङ आरो बेफार फालांगिनि खेथ्रआवबो पलिटिकेलि जायखिनि आबाद मावनाय बायदिसिना गोबां बिथिङाव जोङो उन जानानै दङ। दा बेखायनो जोङो खावलायनो नागिरदों दा बेफोरखौ खालामनोबा जों मोनसे मोजां थासारि नांगोन। दा जोंनियाव जों नुदों जे बेहाय लोंनाय जानाया जोंनि लाइमोनफोरा बारा जादों, जोंनि मानसिफ्रा बाराद्राय भां सोबनाय, सिगारेट सोबनाय बायदिसिना गाज्रि खामानियाव माने जानाय बेफोरबायदि माखासे खामानिया जादों आरो बेनि गेजेरावनो जोङो बुलायलायनाय बायदिसिना बुथारलायनायबो जालांबाय। दा बेखायनो जोङो बे महात्मा गान्धीनि जिथु आदर्श, बे आदर्शखौ बेहाय जों होनानै जोंनि बर' माहारिखौ जों मोजां मोनसे सोद्रोम हारि आरो जौगानाय हाबाफारि लांनो हायो बा जोंनि बर' माहारिखौ मोजां सोलोंथाइ होनो बोरै होनो हायो बेनि सायाव जोङो मोनसे हाबाफारि लादों। जों खावलायगोन बे ओनसोलखौ जुदि मोजां खालामनोब्ला जों थासारिखौ मोजां खालामनांगोन आरो थासारि मोजां नङाब्ला जोंनि बेहाय बेफार बानिज्य बायदिसिना फालांगि जेबो मावनो हानाय नङा। खारन थासारि मोजां नङाब्ला रावबो दिनै बेहाय गिदिंनो फैनाय नङा बा बेहाय फैयाबा जोंनि दखान गलाफोराव रावबो दिनै कास्ट'मार बाय बिदि बायदिसिना मानसि फैनाय नङा, अब्ला जोंनि बेफार फालांगिफ्रा खमायलांगोन। बेखायनो बे जायगाखौ जौगानोब्ला जों मोजां मोनसे परिबेक मोजां दानांगोन आरो बेखौ जों बयबो मावनांगोन। दा बेहाय जों नुबोदों आगोलनिफ्रायबो। दा जोंनि बर' माहारिखौ जौगाहोनोब्ला जों गोबां बिथिंखौ नोजोर होनांगोन दङ। दा बेयाव जेरै फोरोंगिरिनि खोथा जों बुंलांदों, बेहाय धोरोमगुरुनि खोथा बुंदों, जोङो माहारियारि आफादनि माखासे दैदेनगिरिनि खोथा बुंदों आरो बिदिनो गोबां दिनै मेलेमजिबिनि खोथाखौ जों गोबां खोथा बुंदों। नाथाय बैफोर गासिबो बिथांमोना जाय जाय बिथांमोना बा जाय सुबुङा दिनै मोनसे मोनसे बिबान मोनदों, बे बिबान मोननाय बायदियै बे बिबानखौ मोजां मोनसे गावनि लेभेलाव बा गावनि थांखि बायदि मावलांनाया गोनांथि दङ। दिनै जों नुयो सासे फोरोंगिरियानो गोबां दिनै बिबान लायो, बिबान लानायनि गेजेराव खामानि मावनांगौ बायदि जों मोनसे मावनो हानाय परिबेखौ जों नुहुरा। दिनै सासे फोरोंगिरिया पलिटिकेलावबो बाहागो लायो, बेफारावबो बाहागो लायो, बायदिसिना बिजनेसावबो बाहागो लायो आरो बिदिनो माने बुंनो थाङोब्ला गोबां जायगायाव बाहागो लायो। जायनि जाहोनाव सासे फोरोंगिरिया मोजां मोनसे थासारिखौ होनो हाया बा मोजां मोनसे बोसोन होनो हाया आरो मोजां मोनसे जौगानायनि खामानिखौ जों होनो हाया। सासे मानसियानो गोबां बिबान लायोब्ला गोबां खामानियाव खामानि मावनो गोबां लेथेर फेथेर जायो आरो बिदिनो मोजां मेसेज मोनसे होनो हाया। दा बेखायनो जोङो बुंगोन जाय सुबुङा जाय बिथिङाव थाया माने धोरोमाव दंब्ला धोरोमनि खोथाखौ मोजां सिन्था खालामनांगोन आरो बे धोरोमनि गेजेरजों बर' माहारिखौ जों बोरै जौगाहोनो हायो, मोजां आदर्श खालामनो हायो बेखौ लांनांगोन। आरो सासे दिनै दैदेनगिरिया दिनै जोंनि बर' माहारिनि मा गोनांथि दङ, मा खहा दं बेखौ नोजोर होनानै मोजां लिड लानो हानाय मोनसे सासे जानांगोन। दा बेफोरबायदिनो गावबा गाव लेभेलाव माबायदि बिबान मोनो बेखौ मोजां लानानै मोजां खामानि मावनांगौ दङ। आरो बेहाय सोरखौबा सोंखारिनाय, सोरखौबा बायदिसिना साननाय बायदिसिना बिदि परिबेखौ लाबोबालानो जों मोनसे मोजां परिबेक थांनानै लाङोब्ला जोंनि निसय बे जाखांफुनाय गथ'खौ बा जाखांफुनाय जोंनि लाइमोनफोरखौ बा जोंनि इयुन जोलैफोरखौ जाहाथे मोजां लामा लानो हागोन जों बेखौ जों मिजिंथिदों।